नोंथाङा निश्चय मोनथिगौ जानांगौ जे जोंनि ससियेल मिडियाफोराव मोनसे खोथाया भाइरेल जादों बे खोथाया जाबाय गेमस्रिनि खायसे खोथाफोरा भाइरेल जादों नोंथाङा बे गेमस्रिनि जिथु दुखुनांथाव जिथु भाइरेल जानाय जिथु खोथा बेनि सायाव माबाफोर बुंगोन नामा गेमस्रिनि भाइरेल जानाय भिडिअखौ आं आरो मा बुंबावनो बेखौनो आं होननो सानो जे जोंनि बर' माने स्त्री होनो नामा स्त्री जों बर' बिमा बिनानाव बिब' बे मोनसेखौ गासिबो जइन खालामनानै मोनसे स्त्री जायो आरो दा जोङो गाव गावबागाव आं बेखौनो होननो सानो जे गाज्रि मोननाङा दे गेमस्रि बिनानाव आं बेखौनो गेमस्रियाबो बिदि जानो लुबैनानै जायाखै आंनि साननायाव दा बेनो जे आं बयखौबो होनो सानो गासिबो हिनजावफोरखौ सोब मानसिफोरखौनो बिसास खालामजाया बिसास बेलाबा बिसास खालामनांगौ मोजां मोननाय मानाया बिदि थाखायो खिन्थु गावनि लिमिट क्रसखौ गाव बारनो नाङामोन आरो एट्रा बिदि गाज्रि बिदि भिडिअ ओंखारलायनाय आरो गासिबो ससियेल मिडियायाव गासिबो भाइरेल जानाय बे बुस्थुखौ माने बिराद दुखु नांदों आरो दुखु नांदों रागाबो जोंनो ओंखारदों आं मानो रागा जोंदों होनबा गाव हिनजाव जानानै एसेबो माने सानाखै आरो जुदि साननायाव मालाबानि समाव जे बिदि जाफ्लांबाय खिन्थु आं गेमस्रिखौबो दाय होजोबा आं बै हौवाखौबो सानदों बिनि फिउचार बिनि लाइफखौ मानो सानाखै बेखौ एसे साननो रोंनांगौमोन जुदि बियो जुदि नोंसोर मोजां मोनलायनाय गारलायलायबायबा दे गारलायलायबाय खिन्थु गाव मोजां मोननाय हिनजाव हिसाबै बेखौ रायनो हागौमोन बा नांलायनो हागौमोन माने बिदि एथ' लेथ्रा भिडिअखौ बिनि फिउचारखौथ' एसे लाइफखौथ' एसे साननांगौमोन आरो हिनजाव जानानै गेमस्रियाबो गावनो गाव एसे साननो रोंनांगौमोन जुदि बेबायदि हौवाया जुदि बिदि बिहरदोंबा बेखौ बे मानसि मोजां नङा होननानै बेखौबो गाव साननो रोंनांगौमोन दा बे बेलायाव जोंहा मोनसे खोथायाव जोङो बेबायदि बुंनो गोनां जानानै फैदों जे गोबाङानो बुंदों आरोखि जे गेमस्रिया एज ए सिने आर्टिस्ट एसोसिएशन बर' जिथु सिने आर्टिस्ट एसोसिएशनाव बिथाङाबो एज ए मेम्बार हिसाबै दङ बा खायसे बिबानगिरि हिसाबै दङ नोंथाङा मा बुंगोन जे बिथांखौ बे दायनि थाखाय जे बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशननिफ्राय बिथांखौ जे बहिष्कार खालामनांगोन होनना नोंथाङा सानो नामा बेखौ आउट खालामनाय बेखौथ' जोंनि गेदेर गोलावफ्रा मिथिगोन आरो बेनि थाखाय आरो बहुद आर्टिस्टफ्रानो बदनाम मोनबाय आरो खिन्थु बे नङा रायजोफोर किसुमान आर्टिस्टफ्रा जानो हागौ किसुमान बेबादि आखलबो गैया बेखौ मालाबाबो साना जे गासिबो एक्टरफ्रा बेबायदि गेमस्रिमोन बायदि बा माने गेमस्रिमोन बायदि माने गेमस्रियाबो जानो लुगैनानै जायाखै जाफ्लांनाय एक्सिडेन्ट होनो बेखौ स' आरो रायजोफ्रा बेखौ साना जे गासिबो एक्टरफ्रानो बेबायदि नामा बे बुस्थुखौ साननाङा किसुमान मोजांबो थायो माने बयबो गाव गावबागाव गोसोसो आरोना बिदिया आरो जुदि बे आउट खालामनायाथ' जोंनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट बिसोर थायो नालाय बिसोर गावसोर प्रशासना मा लायो बेहायसो डिसाइड जागोन आरो थ' बेनिंथिया बेनो नामा जे दासिमबो जे बेबायदि एक्जिकिउटिभ मोनसे मिटिं लानाय जायाखै नामा बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशननि बेखौ आं दासिमबो खबर मोनथ'वाखै एक्चुवेलि